Hello लोगोफोर माबोरै दं आसा खालामदों बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दङ स दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों जाय भिडिअआ दिनै ससियेल मिडियायाव ओरैबायदि भाइरेल जानाय गुबुन हादोरनि भिडिअ दिनै बेखौ जोंनि बर'फोरनि गेजेरावबो बा गुबुन मानसिफ्राबो बेखौ गावनि फेसबुकआव शेयार खालामनाय टेग खालामनाय नुनो मोनो आरो गोबां शेयार जादों आरो मिलियन मानसिफोरा बेखौ नायदों आरो गोबां मानसिनि सोंथिया बेल' बे भिडिअ मा भिडिअ आरो नंगौना नङा सैथोना असैथो बयनिबो गोसोआव मोनसेल' सोंथि आंबो जेब्ला नुदों अब्ला आंनि गोसोआव मोनसेल' सोंथि जादों बे भिडिअ नंगौना नङा आरो मा भिडिअ बे इण्ड'नेसिया गुबुन हादोरनि भिडिअ भाषाखौ बुजिया माबा मोनसे आखरखौ बुजिया गोबां सोंलु आंनि गोसोआवबो सोंलु आरो मा जागोन मा जाथावथाव आंबो सानदोंमोन आरो साननानै आङो बे भिडिअखौ आङो जेला हाबनानै बिनि लिंकआव डिसक्रिपसनाव नायबाय बिसिनि आखरफोरखौ मोनसेबो सिनाया बिनि रावखौ बुजिया बिनिफ्राय आङो नायबाय ओमफ्राय गुबुनफोरनि भिडिअनि हगारनाय कमेन्टफ्राव आं नायबाय गुबुन कमेन्टफ्रा आरो बायदि बुंहरदों सोरबाया होनदों फिल्म बानायदों सोरबाया होनदों ओरैनो माने बायदिसिना जादों थाबथादों नांथादों बायदि कमेन्ट आरो सोरबाया जास्ट ओरैनो ड्रामा खालामदों थारमाने आंनि गोसोआव अब्लाबो मोनसे सोंथि दङमोन जे बेयो थारैनो मा जामारदों आरो दा दिनैनि थारिखआव बयबो बुजिबाय बा मिथिबाय बियो मा बेखौ बयबो मिथिबाय आरो गोबाङा मिथियाखै गोबाङा मिथिबाय आरो गोबाङा मिथियाखै जानो हागौ दा आं बे भिडिअखौ जायफ्रा मिथियाखै बिथांमोननि थाखायसो आं गुसुं भिडिअ लाबोनो नागिरदों माने आंबो जायनि फालाव आङो साननैसो बेखौ नागिरै आङो दा मोनबाय बे भिडिअआ जाहैबाय ओरैनो काल्पनिक सानबोलावरि बायदिसो बेखौ खालामनाय जादों बेयो सैथो नंथारगौ नङा दा बेखौहाय माबोरै आङो मोनदों आरो नोंथांमोननि सिगाङाव बोरै बुंखो होनना बुङोब्ला बे भिडिअनि मोनसे डिसक्रिपसनावहाय मोनसे डिसक्लेमार लिरनाय दङ भिडिअनि डिसक्रिपसनावहाय गावसिनि इण्ड'नेसिया रावजों लिरनाय जादों नाथाय बेखौ बर' दानस्लायब्ला ओरैबायदि जायो नै नोंथांमोना बेयाव नायदो बे जाहैबाय गोजौनि भिडिअआ आबुङै सानबोलावरि आरो रंजानाय आरो सोलोंथाइनि थाखाय अन्नानै मोजां बिथिंखौ लादो आरो गाज्रि बिथिंखौ गारदो माने मोजां बेखौहाय माने गाज्रि दासान मोजां माने बे जास्ट माने सानबोलावरि आरो रंजानायनि थाखाय खालामनाय जादों होननानै बुंदों बिनिफ्राय बेखौहाय अन्नानै मोजां बिथिंजों लादो आरो गाज्रि बिथिंखौ माने बेयाव गाज्रि साननांगौनि गोनांथि गैया गाज्रि साननायखौ गोजान खालामनानै बेयाव क्लियारै लिरना होदों दा बे भिडिअनि गेजेरजोंहाय जोङो मिथिबाय बे रंजानाय मोनसे सानबोलावरि बायदिसो खिन्थु बेखौ भिडिअ नायोब्ला रियेल जानाय बायदिबो नुलायलाङो नाथाय दा मिथिबाय बे बिदि नङा दा आं भिडिअनि गेजेरजों दिनै आं नोंथांमोननो शेयार खालामनाया बेनो गोबाङा मिथिदों गोबाङा मिथियाखै दा आंबो मिथियाखैखाय दिनै आंबो मिथिनाय जुहुथि नोंथांमोनाबो जिहेतु बे भिडिअनि गेजेरजों मिथिगोन आं बेखौ दिन्थिनो थाखाय बे भिडिअखौ खालामनाय जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामना होदो आरो नोंथां आंनि चेनेलाव दासो गोदानब्ला गावनिनो आंगोनि फंबाय बा बिदा बा बिबथै बा बिजादै बा बिबौ साननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो आंखौ सापर्ट खालामदो थेंक इउ